इन्डियान आर्मियाव 24 बोसोर साख्रि मावनानै आजिरा लाबाय रनजित सरगियारिया। आर्मि साख्रिनिफ्राय आजिरा लाबोनाय रनजित सरगियारिखौ गाजा गोमजायै बरायदों नखर आरो गामिनि रायजो राजाफ्रा। बाक्सा जिल्लानि दलेफारा गामिनि रनजित सरगियारि बिथाङा 24 बोसोर इन्डियान आर्मियाव हाबिलदार साख्रि मावनानै दिनै आजिरा लाबोबाय। बिथांनि आजिरा मोननायाव गामिनि रायजो राजा लोगोसे गबर्दना दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो नखरनि बाय बाहागिफ्रा खौसेयै लोगो नांनानै बरपेटा रेल स्टेशननिफ्राय न'सिम गाजा गोमजायै बरायना लानानै फैबाय। रनजित सरगियारि बिथाङा 2001 मायथाइनिफ्राय आर्मि साख्रियाव जयेन जानानै गोबाव बोसोर सम हाबिलदार साख्रि मावबोनायनि उनाव 2025 मायथाइनि दिनै 4 फेब्रुवारि खालाराव साख्रिनिफ्राय आजिरा लायो। आर्मियाव साख्रि मावनानै हादर सिबिनायाव जाफुंसार जाबोनायनि थाखाय आजिरा लानाय समाव दिनै गामिनि रायजो राजाफ्रा गोजोननायजों रंजा बाजा गाजा गोमजा गावनि आंगो न'सिम बरायनानै लाबोयो। आंनि दिनै आङो 2001 आंनि 2001 फेब्रुवारियाव आंनि 40 टाइममोन। बेहा आंनि जोबथा दिनै 2001 फेब्रुवारि 25 आंनि दिनै जोबथा। दिनै आनान गसाइ अबंलावरिया आंखौ मोजाङै मोजां दिनै सार्भिसाव जुदि लांनानै आंखौ मोजाङै मोजां न'सिम सफैहोदों। बिनि थाखाय आं गासैबो आनान गसाइ आरो अबंलावरिखौ आं रोजा रोजा आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय थाबाय। दिनै आंनि बे मन्दिरावबो आं बेखायनो फैनानै दिनै मोजाङै मोजां लानानै फैदों। बिनि खार'नै आं गोसो गोरबोयै रायजो राजाखौ लाना फैदों। नंगौ, बहुत रायजो राजाफोरा आंखौ दिनै लैहोर लैहोर थांनानै रेल स्टेसनाव थांनानै गासैबो ज' फैनानै आंखौ बरायनानै लाना फैदों। बिनि थाखाय आं बहुत गोजोननाय मोन्दों आंनि गोसोआव। दिनै इनिफ्राय आरो आंहा जेबो गैया, बेनिखायनो बहुत गोजोननाय मोन्दों आरोखि आं। बे सार्भिसा आंनिया मावनांगोन। जिखुनु माबायाव गोलैबा फैसा थाखानि एसे प्रब्लेम जाबाथ' निस्सय थांखानांगोन। बेवहाय थांनानै मावहैनांगोन। बेयाव फैसा थाखाखौ जोङो जिखुनु फैसानि प्रब्लेम जाबाथ' थांखानाय जागोन। बिनिखायनो बे साख्रिखौ जों गारनो हाया। जोंनावथ' अलरेडि साख्रियाव अलरेडि होखानाय दङ जोंनो, जे साख्रि जेराव थाङो इयावनो मोनो। जोंनि गोसो आरो मथे जेराव थाङो जेराव मायो साख्रिखौ जों माने अलरेडि जों मोनखायो। 2 बोसोरानो जा माने दानो नांगौबा दाबो मोनगोन। बेनिखायनो जोंनि थाखाय साख्रिया खुनु माबा गैया। बहुत रोजा रोजा साबायखर बावो आं दिनै बिथांमोनाबो आंखौ बे मन्दिराव लाना फैनानै आंखौ दिनै बेहाय फुजिबाय आरो रायजोफोरा नेहाथिफोरा गासैबो जोंहानि न'आव जयै एकतायै लोगो नांनानै गासैबो खामानिखौ दिनै गाजा गोमजायै मावफुंदों। बेनि थाखाय आं रायजो राजाखौ जेब्लाबो गारनो हाया। बेनिखायनो आं बेयाव दिनै मोजाङै मोजां फिसाया मोजाङै मोजां माने मोनफैबाय। 24 बोसोर सार्भिस मावनानै आंहा इयाव जोबोर गोजोननाय दङ। दिनै जों बिजि फिसाय रुजु रुमाय माने जों संसार जालांनायनि थाखाय जों माने लामाखौ लाखादो सिगांनिफ्रायनो। दायो साबसिनसे हामसिन जों मोजांसिन संसारखौ जालांनो होननानै जों माने आरो मोजाङै संसार जालांबावनोसै आरो फिसा सानैखौ जों मोजां खालामनानै रायजो राजाजों गोरोबनानै संसारखौ जासिगोन। आंहा इयाव जोबोद गोजोननाय दङ। माने सिगांनिफ्रायनो माने जोंनि संसारा मोजाङानोखा आरो दिनै आरो साबसिनसे हामसिन जोङो माने गोजोननाय मोनसिनबावबाय आरो। आङो न'खरखौ लानानै रायजो राजाखौ लानानै मोनसे मेसेज होनो सानो मा, बयबो माने दिनै नैबे हाबाफारिखौ नुनानै आरोबाव बेफोरबायदि हाबाफारिखौ मावलांबावनांगौ आरो मावनो लागा जोंनि गामियाव गोबां दंबावो। बेफोरबो बिदिनो जोंनि हाबाफारिखौ नुनानै मावलांगोन होननानै आं आसा खालामो।